मुलुखौ बेलथाय होगौ आं नोंजों गोसो थोलायना बड'लेण्डसो मावग्लांगौ आं नोंजों मोजां मोनलायना मुलुखौ बेलथाय होगौ आं नोंजों गोसो थोलायना बड'लेण्डसो मावग्लांगौ आं नोंजों मोजां मोनलायना हौवाफोरनि गेजेरावनो आं नोंखौ बांसिन अनगौ जारिमिनाव दैफेरलायै आं नोंखौ बांसिन अनगौ मुलुखौ बेलथाय होगौ आं नोंजों गोसो थोलायना बड'लेण्डसो मावग्लांगौ आं नोंजों मोजां मोनलायना सो हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' फेमिलि 25K भिउज यूट्यूब चेनेलाव फिन आरोबाव खनसे बरायहरनाय थाबाय। सो लोगोफोर दिनैनि भिडिअआ मानि सायाव जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नुनानै बुजिखाबाय जानांगौ। सो लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाहैबाय निउ इयारनि गोदान आपकामिं मिउजिक भिडिअनि बागै जानोसैलाय आरोना लोगोफोर। बे मिउजिक भिडिअ एबा मेथाइनि मुङानो जाहैबाय मुलुगखौ बेलथाय होगोन दै लोगोफोर। जोंहा बे मेथाइखौ रोजाबदों लैथोमा बसुमतारिया दै लोगोफोर आरो जोंहा बे मेथाइ एबा मिउजिक भिडिअआव फावखुंगुर महरै नुनो मोनगोन सोरां बसुमतारिखौ आरो फावखुंग्रि महराव नुनो मोनगोन फुजि बसुमतारिखौ दै लोगोफोर। नोंथांमोनाथ' बयबो मोनथिजोबखायो फुजि बसुमतारिखौ। फुजि बसुमतारिया सासे बर'नि मुंदांखा फावखुंग्रि दै लोगोफोर आरो सोरां बसुमतारियाबो बर'नि सासे मुंदांखा फावखुंगुरानो जाहैबाय आरोना लोगोफोर। स' लोगोफोर आं नोंथांमोननो बे मुलुगखौ बेलथाय होगोन मिउजिक भिडिअनि ससे क्लिप होना होनि नोंथांमोना नायलांदो। मुलुगखौ बेलथाय होगौ आं नोंजों गोसो थोलायना बड'लेण्डसो मावग्लांगौ आं नोंजों मोजां मोनलायना मुलुगखौ बेलथाय होगौ आं नोंजों गोसो थोलायना बड'लेण्डसो मावग्लांगौ आं नोंजों मोजां मोनलायना स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै बड' फेमिलि 25K भिउज यूट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामलांनो दाबावसै। एसेनोसै गोजोन्थों।